Everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। जोंहा दिनै नैबे आजामोनाव आलासि जानो फैदों आरो ना आजा दाखालि नोंथांमोना नुखादों जोंनि ओंखाम गोरलैयाव बिनि मामिया थांदोंमोन ना थ' बिसिनावनो जोङो आलासि जानो फैदों आरो ना दा बावैसो सौफैदों जों जयै फैदों आरो ना बा बिमा फिसाफोर आरोना लोगोफोर ओमफ्राय खुसिनि बाथ्रा माने मोजां खौरां आरो मोजां खौरां होननांगोन जोंना बिफाया सुट्टि बारायनो हाबाय आरोना लोगोफोर थ' मोजां मोनबाय नङाब्ला मोजां मोनाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै जोङो जयै आलासि जानो फैबाय मालाय न'आ बिराद मोजां आरोना लोगोफोर बिल्डिं थ' जोंनासो गैया आरोना दासिमबो ओमफ्राय दिनैनि भिडिअ नोंथांमोनजों आं मा मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नैबे दरनि डिजाइना मोजां लोगोफोर ओंखायनो भिडिअ लाबाय आरोना आङो बिराद मोजां मोनदों बे दरनि डिजाइनखौ नोंथांमोना माबायदि नुदों नायलाय नै लोगोफोर बिराद मोजां दाबो दिवालियानो जोबाखै नै मालाय दाबो दिवालियानो जोबाखै जि मोजां साजायखादों गेलेनाया आंबो हाबखांजोब्बाय माबोरै दं बिथांजो मोजाङैनो दंना नै मालाय जोंनो साहा फुदुंगासिनो दङ नै गाइखेरनि साहा खन' एकदम स्पेसियेल फुदुंगासिनो आरोना बानायगासिनो बिथांजोआ जोंनो बिथांजों मोनावनो आलासि जानो फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनाव दाखालि मिरामिससो मोनजादों मोजाङै मोनजायाखै ओमफ्राय बुन्दुआबो माने ओंखाम खबसेबो मोनजाफेराखै आरोना ओमफ्राय दिनै जों फार्स्ट टाइम नेक्स्ट लानानै थांफिनगोन ना आखाइजों दांनो हायो ना मानो हाया हास्लाबासै सरि जेबो नंला ने जाबायसै आरो माथो खालामबावनो साहा फुदुंनाया बेस्रा ओमफ्राय ओरै फारसे नायदो नै लोगोफोर मालाय बेसेबा गोबावनि उनावसो सिगांनि लोगोखौ लोगो मोनलायनायनि खोथा नालाय लोगोफोर मोजां गाज्रि रायलायगासिनो दं आरोना बिसोर सानैजों थ' बेखौनो नोंथांमोननोबो खोन्थाबाय आरोना सानैबो बहुद गोबाव जाबायमोन आरोना दिनैसो लोगो मोनदों फैदो फिसाफोर मेथाइ जानोसै फैदो टुट गया है क्या टूट गया जा मेथाइ जानोसै मेथाइ खाथा नेमखि जुलापि फैदो आजा जानोसै फैदो जाद' Mami, aku samosa जानो जादो लेस जानो लेस दंमोन ना जानो आइ बेखौ जों बबे सासेया ओमफ्राय आंना बुन्दुआ माने अमा बेदर एवदोंमोन नालाय ओरै एवलाय हरै खामानि मावदोंमोन थ' आङो बेखौनो एरदों आरोना नै आलासिफोरनो गोथाव मा नाथाय ना फांकास नै ओरै एवगासिनो टेस्टि लोगोफोर नै टेस्टि ओमफ्राय नै जि गोथाव जाबाय आलु अमा गोरान नायदो नै लोगोफोर जानोसो लुगैलायसिगोन नोंथांमोना जायफोर नायदों आरोना जि गोथाव ओमफ्राय जेरै मानसि एरै जि समायदों ओमफ्राय जेरै रायलायनाय खामानि मावनाय एखे दे स्रां गयारि बर गयारि होननायनिसो ओरै स्रां औवारि नोंसिना औवारि ए स्रां औवारिसो गोथाव संथारबाय नै आंहासो संनानै जाहोनो रोङा साखिदो दे नोंनाबो दंखुमायो आरो स्रि ओमफ्राय आंना खिथाबावा नुबाय माबायदि मा होनो बारा मोजां जायासै दाखालि मोजां लानो सानबाबो जायाना जेनेबा थांनाय फैलाय साखिनाय लुगैनाङा दे साखिनायदो गोथावना अमा बेदर होनदों
खमि गैखाया थावनायाव खमि गैखाया अमा बेदरबाथाय नै आरो गोरान लेबावसो एसे ना औ अमा बेदर गोरानबावसो ओमफ्राय नै नायाबो जागासिनो दङ जाबाय जायो बेनो ओमफ्राय ओरैजाय दंबावोलै नै सातनि सुतनि दंजोबो ओमफ्राय नै ओरैजाय रेडि जानानै दङ लावजों अमा बेदर गोरान आरोना बेबो बरिया ओमफ्राय आंना सारा जि गोथाव मोनखायो बे लाव ओंख्रिखौ बोरैबा ग्रोब मोनफैबाय आरोना जानो मोनसिगोन दिनै लकेलबावसो गामिनि औ लकेलबावसो ओमफ्राय जोंनाबो दंनाया दंमोन बिफाङा आरोना ओमफ्राय एबार बोसोराव गैला सिगांनिफ्रायनो माने मोनजाबोबाय थादोंमोन एबार बोसोराव गैला आरो खालि नेक्स्ट इयाराव नायफिनसै र' दाबो जोगोनारबो दं लावबो दं आरो एसे खामानि जोबस्रांबा होलाबायनोसै बैसांफोर मोनजाबायगोन खोमा आरो ओमफ्राय नै आंना फिसाफ्रा मोनजाबाय नै ना जाहोबाय ओमफ्राय स्प्राइट ना जाग्रोनोसै नै जोंहा ओंखाम जानायनि सिगां ना ओमफ्राय नै स्प्राइट दं स्प्राइट लोंसै आरोना लोगोफोर नोंसोरो दाबो जोङो सोरनाव फैदों नुवाखैना नुनो मोनाखै ओमफ्राय नैबे बुन्दुनावनो फैदों आरोना लोगोफोर बेलाय सुटियाव दंफैयो बिथाङा थांहां ना फिसालाया औ ओमफ्राय सासे मा होनो फिसाला गेदेरा हस्टेलाव थायो रिलिटियाव फरायोना ओमफ्राय नैबे फिसाला उन्दै आरोना हेन्डसामथार आंबो खिथानाङा बेखौ नै आंना बुन्दुआ बेबायदि मोजां मोनखाबाय लोगो मोननानै नङाबा हारसिं मोनोमोन लोगोफोर गुड नाइट खालामबाय नै र' दंथ'बावो गुड नाइट जाथ'वाखै बिथाङा गुड नाइट खालामबाय नोंसोरखौ ओमफ्राय बिथांजोनाबो चेनेल दङ लोगोफोर बुंनानै हरलाय मामोन चेनेलनि नामा बेस्ट अवारिनो नोंथांमोना थांनानै नायहैयो आरोना जायफोर आंनि भिडिअखौ नायदों आरो बिथांजोनिखौबो सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय आंनिखौबो सोरबाफोर नुसनबायदोंबा नायनानैल' डाटा आरोना साबसक्राइब खालामनानै हो ओमफ्राय दा बिथांजोनिखौ आंबो साबसक्राइब खालामनानै होनोसै लोगोफोर बिदों आरोना आङो थेंक इउ लोगोफोर जोंहा डिनारनि थाखाय रेडि जाबाय दे जिरायदा जादो दे टिभि नायनानै जाबाय नै सामस आं संनो रोङा दे संनो रोङा जानांगौ एफा गोथावलाय लगद थाफेरा होनदा नोंखौ लोगोफोर जोंहा नै ओंखाम जाखां लोंखां गय जाबाय आरो दा गयाबो जि गोथाव खान्दिनै जाबाय लोगोफोर जाफेरा बेबो फाथै आरो सब लागायनानै आरोना जि गोथाव जाबाय ओमफ्राय हराबोथ' जाया नङा जाबाय 11टा जासिगोन नामा जाबायना 11टा जाबाय बारबायसोनदां ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर थांगोन ना थाङा ना थांनोनो गोसोआनो गैया बिथांजोआ जोंखौ हर लाखिनो नागिरदों थाला आरोना जोङो जों थाथ'ला दिनै माब्लाबा थासिगोन आरो फ्रि टाइमाव थाहैगोन थाफैगोन जोंबो मालाबा ओमफ्राय जाहोबाय लोंहोबाय गोथाव जाबाय थांसैथ' थांनो ओंखारबाय दे जा फिसौ रेडि आजा थांसै दे सिरि ने सोरजों गेलेयो बे आयो ओंखायनोथ' बिफाखौनो ना लोगो गैलाबा थादो दे सनाफोर दे जाहोबाय लोंहोबाय गोथाव जाबायबो ओइ नै सारा जोंना ओ बाहार गैया जि मोजां साजायदों फौजि स्टाइल नालाय ओरैबायदि साफाखा सिखोन साखोन ओरैबायदि औ दिवालियाव फैनाय बायदि मोनलायबाय आङो दिनैनि दिनाव नंगौ एकदम सियर ओमफ्राय थालिर बिफाङावबो साजायलायनाय नालाय नै लोगोफोर दिवालियाव फैनाय बायदि मोनलायबाय आरोना नै अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो